Hello guys, आंनि बे टट' फाग्ला इउटुब चेनेलाव आरो बर' हरना थाबाय जों फेनटपआवहाय जों बेरायफैदों नै अब्ला नायलां आं खिथानि नैबे आफा उपेन्द्रनाथनि चिन्न सिगनेल फिरफिला नानियासो खिथाबावबाय अब्ला नै आफानि खाथियाव जोङो एसे माबा लानोसै आरो नोंनि बिफासो नोंसिनि बिफाखौहाय जा खृष्टानफोरनि बिफा बे सेन्देला खुना बैयाव थाइदो बाहायनो गोजौआव थाङो नै नानिया लाबाय मदिरानि बियो दिनै माबायाव थांगोन बे पासथायाव बड'लेण्ड माबायाव मदिना नालाय बियो बेखौनो मदि सार होननानै बुंदों नै बेना मदिनि जन्म सानाव मदि जादों नालाय जोंना मदिरानिया थाखो गाखोबोबाय नै जों दा दैबो थाया आरोबाव दैबो थाया बाबा दै गैयालै मैदेर फैयोबा मैदेर गैयाना मैदेर थानायाव गोसोबानो नैबे सानि दालाङाव दङ जोङो नै मै फैयोबा दा हाग्रा गेट होबाय नै जोंनि बड'फा बिफा आफा उपेन्द्रनाथनि टपआवहाय जों बेरायफैदों नालाय दा बाव दसे एसे भिडिअ बानायला फैदों नायलांबा जाबाय आरो जोबजासे बरिया जाबाय नै स्टेन्डार्डनो दा टिकेट लासैनो 10 थाखा खरे सासेयाव नै एबारनिफ्राय सोरबाफोर मिथियाबा 10 थाखा टिकेट लासिगोन होनदों लाबाय नै स्टाइल साइज फ्लावार बागाना बरियानो बाबाखौ फबनायाव फैबाय जों नै एसेनोसै अब्लाफोर